खुलुमबाय आं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन जोलै दासित बर' मुभिखौ अनलाइनाव मारै नायनो हायो। बेखौ नायनोबा ₹99 पे खालामनांगोन, बिनि उनावसो नुनो हागोन आरो खेबसेल' नुनो हागोन। जुदि आरो खेबसे नायनो गोसो जाबावदोंबा आरो खेबसेबाव पे खालामनानै नायनांगोन। जोलै दासित बर' मुभिया बिराद फेमास जादों आरो बेखौ गोबां इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलफोरावबो स्क्रिन खालामदों। बेनिफ्राय गोबांबो बान्था मोननो हादों। बे जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद गौरबनि खोथा, मानो होनबा बेनो फार्स्ट बर'नि मुभि इन्टारनेशनेल लेभेलाव सहैनो हानाया। आरो सोरबाफोर बे भिडिअखौ गावनि इउट्युब चेनेल एबा फेसबुक पेजआव आपल'ड खालामनो गोसो दंबा खालामनो हागोन। आं जेबो कपिराइट स्ट्राइक होनाय नङा। नोंथांमोनहा जेसेबां हागौ आपल'ड खालाम आरो शेयार खालाम। आं दा नोंथांमोननो खिन्थासिगोन बे मुभिखौ मारैहाय जों अनलाइनाव नायनो हागोन। दानिया नायदिनि जों जोलै दासित बर' मुभिखौ मारै नायनो हागोन अनलाइनाव। नैबे गोजौआव थांबा नोंथांमोनहा नुगोन बे URL खौ moviesense.com/movie/जोलै। बेनो जाहैबाय मेन URL आ। दा आं बेखौ कपि खालामबाय, बेनिफ्राय आं निउ टेबाव थांबाय, आं बाहाय पेस्ट खालामबाय, ओमफ्राय आं एन्टार खालामबा बै पेजआ फैसिगोन। दानिया बेखौ नुबायना नोंथांमोनहा? दा नैबे राइट साइडआव लिरनाय दङ बेलाय जोलै दासित, बेनिफ्राय बेनि जनारा जाहैबाय ड्रामा पलिटिकेल, लेंगुवेजआ जाहैबाय बर', वाट्स फर इन्डियान ₹99 बेलाय 100 थाखा जानो थाइसे खम। आरो नों ट्रेलारखौ फ्रियाव नायनो हागोन। आखियाव दङ ट्रेलार, मेकिं, सं, जेरावखि थाया मानो, आरो मोनसे मेथाइ दंबावो जोंनि नांथाबनाय, बेनिफ्राय खारसन। एबारहाय नैबे ₹99 लिरनाय नुनायाव क्लिक खालामदिनि। जों बाहाय एकाउन्ट क्रिएट खालामनो हायो। क्रिएट इयर एकाउन्ट मुभि सेन्सआव। नङाब्ला नोंहा जुदि फेसबुक एकाउन्ट एबा गुगोल एकाउन्ट दंखायोबा बेजों नायनो हागोन। गोबां मानसिनावनो गुगोल एकाउन्टआव थायो, मबाइल दंजोबो, इउट्युब नायो। आं फेसबुकजों लगइन खालामगोन दा। आंना फेसबुकआ लगइन दंखायो नालाय। दानिया लगइन जाबाय। नै बाहाय नुबाय आंनि नामखौ लिरनाय आलफ्रेड आरो आंनि प्रफाइल पिक्चाराबो बाहाय फैबाय। दानिया नायदिनि। नै बाहाय लिरनाय दङ, दानिया बिदि फैबाय। नै बे सेरनानै बिदि फैबाय। दानिया आइ आन्डारस्टेन्ड। बेनिफ्राय आं टिक खालामबाय बाहाय। आं बेनिफ्राय दाना एक्सेप्ट खालामबाय। नै दानिया पे खालामनांसिगौ। आग्रि खालामनायनि उनावहाय बिदि पेज फैगोन। बेनिफ्राय बाहाय नोंनि नाम बिगोन, नोंनि एड्रेस बिगोन, नोंनि पिन नाम्बार बिगोन, नोंनि सिटि बिगोन, नोंनि स्टेट बिगोन। ओमफ्राय गाहायाव दाना पे। बेनिफ्राय मबाइल नाम्बार होबावनांगौ। नै आरो इमेल आइडि, बेनिफ्राय प्रसिड। दाना पेमेन्ट मेथडआ जाहैबाय नोंथांमोनहा कार्डजों पे खालामनो हागोन। कार्डआव क्लिक खालामबा एटिएम कार्ड नङाबा क्रेडिट कार्ड बेजों नायनो हागोन। ओमफ्राय नेक्स्ट अपसना जाहैबाय इन्टारनेट बेंकिं। बाहाय इउजारनि डिटेल्स फैजोबबाय। लगइन खालामनानै कनफार्म। OTP एन्टार खालामबाय। दानिया कनफार्म खालामसै। पेमेन्टआ प्रसेस जाबाय। दाना नै अट'मेटिक प्ले मुभिया फैखाबाय। दा नोंथांमोनहा नुनो मोनबाय जों मा खालामनांगौ। बिराद इजि। नोंथांमोनहा जुदि एटिएम कार्ड नङाबा इन्टारनेट बेंकिं नङाबा नोंसिना जुदि
वालेटफ्राव दङबा फैसा नोंथांमोनहा इजिलि पे खालामनो हायो आरो नायनो हायो प्रसेसा बिराद इजि आं आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिबाय होननानै बिराद सिम्पल जेबो गोरायानो नङा आं दा लिंकखौ डिसक्रिप्शनाव होसिगोन नोंथांमोनहा डाइरेक्टलि क्लिक खालामनानै थांनो हागोन आरो फेसबुकजों नङाबा नोंनि गुगोलजों लगइन खालामनानै नायनो हागोन 99 रुपिसल' इजिलि पे खालामनो हागोन नोंनि एटिएम कार्ड नङाबा क्रेडिट कार्ड नङाबा इन्टारनेट बेंकिं नङाबा वालेटफोरजों पे खालामनानै ओरैनो नायनो हागोन आं आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो जायफ्रा बे जोलैदा शिप मुभिखौ नुवाखै बेखौ नायगोन होननानै आसा खालामबाय गोजोनथोंसै